खुलुमबाय जों दिनै बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि जानानै गासैबो खौरांगिरि नोंथांमोनखौ जोङो साबायखर बावनाय जाबाय। जोंनि दिनैनि खौरांगिरि मेला जाबाय बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि जानो गोनां जा बाथि बड' सिने एवार्ड बेवहाय जिखिनि फिल्म फैदोंमोन बे फिल्माव जाय बिथांमोना दा नमिनिसआव सिलेक्टेड जाबाय बे नमिनिसखौ जोङो दिनै डिक्लेयार खालामनो थांगासिनो दं। बेनि सिगां जोंनि जा बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशनजों दाजानाय मोनसे जुरि बर्ड बे जुरि बर्डनि आङो बिथांमोनखौ सिनायथि होनो नागिरदों। आंनि आगसिथिं दं बिथाङानो जाबाय जोंनि जुरि बर्डनि चेयारमेन मानगोनां जोंदाव बड'सा आरो चिफ कनभेनर जोंनि गेजेराव दङ मदाराम बसुमतारी सार, बिथाङा कार्बि आंलंनिफ्राय, आरो जोंनि बाक्सानिफ्राय हरिचर स्वर्गियारी सार बिथांमोनानो जाबाय जुरि कमिटि। बिथांमोना दिनै 10-11 दिनसो जाबाय जोंनि 2021 आरो 22 आव ओंखारनाय जिखिनि फिसार फिल्म दंमोन बेखिनिखौ लानानै जोङो कम्पिटिसन खुंनाय जादोंमोन आरो बे कम्पिटिसनखौ खुंनानै दिनै बिथांमोना रिजाल्टखौ दिहुननानै जिखिनि नमिनिस ओंखारदों बे नमिनिसनि नामफोरखौ जोंनो दिनै गथायनाय जाबाय आरो बे नमिनिसनि नामखौ जों दिनै रायजो राजानि गेजेराव फोसावनानै होनाय जागोन। आरो जा बिथांमोन डाइरेक्टर प्रडिउसार आरो जिमान जोंनि फिल्म मेकिंआव रिलेटेड थानाय सुबुंफोर बिथांमोना बे जोंनि 5 बड' फिल्म एवार्ड फांसनाव जाहाथे गासैबो फैयो, जों बेखौ दिनैनि बे मेलनि गेजेरजों जोङो गासैखौबो बरायनाय जाबाय। देग्लाय बोसोराव बाथि बड' फिल्म एवार्ड फांसननि गेजेरजों जोंनि जाखिनि एवार्ड थागोन बे एवार्डफोरखौ जोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव जिखिनि हारिमुआव आगान गालांनाय माखासे आर्टिस्टफोर महरगिरि बिथांमोन रुंसारि जालांनाय बिथांमोननि मुङावनो जोङो बे एवार्डखौ दोननाय जादों। बे एवार्डनि एगेन्स्टआव देग्लाय बिटिआर गभर्नमेन्टआबो माखासे रांनि थफ्ला आगबारायदों, बेखौबो जों मख'ना होनो नागिरदों। जों होनो गोनां एवार्डफोरनि मुंखौ आं मख'नो नागिरबाय। जेरै गिबियावनो दङ टिकेन्द्रजित नार्जारि एवार्ड फर बेस्ट बड' फिल्म, जाय माने बेस्ट बड' फिल्म जागोन बिथाङा मोनगोन बे बान्थाखौ, आरो बे बान्थाजों लोगोसे दङ 1 लाख रां आरो जोंनि ट्रफि। नैथियाव दङ फनिन बड'सा एवार्ड फर बेस्ट डाइरेक्टर, बेखौ जाय मोनगोन बेबो 1 लाख रां मोनगोन। दिलीप बसुमतारी एवार्ड फर बेस्ट एक्टर मेल, सान्ति ब्रह्म एवार्ड बेस्ट एक्टर फिमेल, बिथांमोनाबो 1 लाख मोनगोन। बाखि जिखिनि केटेगरिज दंबावो जेरै बिकास बसुमतारी एवार्ड, पिरासन ब्रह्म एवार्ड फर सापर्टिं एक्टर मेल आरो सापर्टिं एक्टर फिमेल, विशाल बसुमतारी एवार्ड फर बेस्ट भिलेन, लेनि बसुमतारी एवार्ड फर बेस्ट एक्सन डाइरेक्टर, गपाल स्वर्गियारी एवार्ड फर बेस्ट फट'ग्राफि, सुनाम चन्द्र गयारी एवार्ड फर बेस्ट एडिटर, कनकलाल स्वर्गियारी एवार्ड फर बेस्ट मिउजिक डाइरेक्टर, रमाकान्त बसुमतारी एवार्ड फर बेस्ट स्क्रिप्ट राइटार, मनरन्जन ब्रह्म एवार्ड फर बेस्ट मेकआप आर्टिस्ट, रामसिं गेल्ला एवार्ड फर बेस्ट कमेडि, दैखं खुंगुर एवार्ड फर बेस्ट लिरिक, मनजित नार्जारी एवार्ड फर बेस्ट करियोग्राफि, भुवनेश्वर महिलारी एवार्ड फर बेस्ट सिंगार मेल, पूर्णिमा स्वर्गियारी एवार्ड फर बेस्ट सिंगार फिमेल। बेखिनि केटेगरियाव गासैबो 50,000 मोनगोन आरो बेखिनि रांखौ बिटिआर गभर्नमेन्टआ देग्लाय जोंनि थ्रुयै जिखिनि आर्टिस्टआ देरहागोन बिथांमोननो गथायनानै होनाय जागोन। बेनि थाखाय जोङो देग्लाय बोसोराव गाजा गोमजायै जों खुंनो हागोन आरो बेनि थाखाय जों बिटिआर गभर्नमेन्टखौ जों बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशना माखासे गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरनाय जाबाय। आरो जोंहा शर्ट फिल्म कम्पिटिसन मोनसे दंमोन, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय जोङो मोनफा शर्ट फिल्म बिहरनाय जादोंमोन। बेनि गेजेराव नमिनिस मोननाय शर्ट फिल्मनि मुंखौबो आं मख'ना होनो नागिरदों। गिबियावनो दङ रुगुं नागिरनानै, बे जाबाय गिबि नमिनि, बेयो सालबारि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। आरो नैथियाव दङ आइ बर' बिमा, बेयो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। आरो थार सिमां, बे फैदों कार्बि आंलंनिफ्राय। बे मोनथाम शर्ट फिल्मा जाबाय देग्लाय बोसोरनि नमिनिसआव सिलेक्ट जानाय। आरो गासैबो आं नमिनिसआव थानाय डाइरेक्टर प्रडिउसार आरो जिखिनि फिल्म मेकिंआव रिलेटेड थानाय सोद्रोमा बिथांमोनखौ दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आङो बाथि बर' फिल्म एवार्ड फांसनाव बरायनाय जाबाय। जोङो देग्लाय बोसोराव चिरां डिस्ट्रिक्टनि धालिगाव बिजिआर हल बिआरपिएलआव बेयाव जों लानाय जादों। बेखौ 25 फेब्रुवारि 2024। बाहागो लानो माबायदि देग्लाय बोसोराव जों बाथि बड' फिल्म एवार्ड फांसनजों लोब्बा लाखिनानै जिखिनि फिल्म मोनबाय, फिल्म नायनाय जाबाय, बे फिल्म नायनायनि सोमोन्दै जोंहा जुरि बर्डआ फोसावो। आं सार जोंदाव बड'सा सारखौ बेनि सोमोन्दै फंनैसो
फोरमायनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय मोनसे सोंदो माबा सोंनायनि बे 5th बर्ड अफ फिल्म एवार्ड सेरेमनि 2002 बर्डआव देग्लाय माबा फिचार फिल्म सेक्सनाव 14थासो फिल्म फैदों बिनि गेजेराव फिल्मफ्रावथ' मोजां गाज्रियानो थायो थेवबो देग्लाय बेनि फिल्माव आं आगोलावबो खनसे जुरि जाखांबायमोन जों गोदो बेयाव 2019आव नायदोंमोन जों थार्ड बर्ड अफ फिल्म एवार्डआव नायदों बिनि एक्सपिरियेन्सजों नायनानै दिनैनि दानि जि फिल्म पार्टिसिपेन्टफोर आरो बे जथेस्थ' माने माबा आरो माने गोजौ माबायाव थाखोआव फैदों आरो आगयनिफ्राय बेखौ हले मानिनांगोन आरो बे मोजां बर' फिल्म माबानि थाखाय बे मोजां माबा आरो दा थिग बिदिनो सर्ट फिल्मावबो 12थासो फिल्म पार्टिसिपेन्ट दंमोन बिनि बिथोराव मोनथामखौ जों नमिनि हिसाबै सेलेक्ट खालामबाय दा बे 14था फिल्माव जों 18था केटेगरियाव जों माने मोनथाम माने माबाखौ बे एवार्ड नमिनिखौ सेलेक्ट खालामनाय जाबाय आरो दा फाइनालखौ जों बे जेला बे माबायाव 25 फेब्रुवारियाव जेला बे धालिगावआव जेला सेरेमनि जागोन एवार्ड सेरेमनि बाव फाइनाल रिजाल्टआ डिक्लेयार जागोन आरो बे माबायाव चिकन नार्जारि मोनलाय बेस्ट एवार्ड फर बेस्ट फिचार फिल्माव मोनथाम फिल्मखौ सायख'नाय जादों बाव बे मोनथाम फिल्मनिफ्राव बेस्ट फिचार फिल्म आरो बाव सायखं दाखा जोमै ओमफ्राय बिसम्बि आरो बे मोनथामनि बिथोराव फाइनालखौ जों बे माबायाव डिक्लेयार जागोन आरो दा बिदिनो बे बेस्ट डिरेक्टर आरो कनिन बड'सा एवार्ड फर बेस्ट डिरेक्टराव पंकज लाहारि दाखा जोमैनि थाखाय ओमफ्राय जेसास खाख्लारि सायखंनि थाखाय ओमफ्राय राजा नार्जारि खिथेरनि थाखाय बे साथाम डिरेक्टरखौ नमिनियाव सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय दा फाइनालाव बे माबायाव एवार्ड माबा जागोन दा थिग बेदिनो माबायाव बेस्ट एक्टराव दिलीप बसुमतारी एवार्ड फर बेस्ट एक्टर मेल माबायाव केटेगरियाव लिंसार बसुमतारी दं दाखा जोमैनि थाखाय ओमफ्राय अम प्रकाश दं अम प्रकाश केरखातारि सायखंनि थाखाय ओमफ्राय सोरां नार्जारि बिसम्बिनि थाखाय आरो थिग बेदिनो एक्टर माने सान्ति ब्रह्म एवार्ड फर बेस्ट एक्टर फेमेल सेक्सनाव आलारि सोरगियारि बिसम्बिनि थाखाय ओमफ्राय मनालिसा हाज'वारि दाखा जोमै ओमफ्राय हेलिना दैमारि सायखं आरो दा बिदिनो दंजोबो आरो माने मोनथाम माबायाव जागोन आरो दा मिथिगोन रायजोफ्रा ओरैनो माबायाव जेला 5th सेरेमनि माबायाव जागोन जेला 5th सेरेमनि एवार्ड सेरेमनि जागोन होनबा बे फाइनाल रिजाल्टखौ मोनगोन आरो देग्लाय माने 14टा माने 14टा माने 14 फिचार फिल्म जों माबा मोनदों जों नायनो मोनदों बिनि गेजेराव आंनि आगयनि मोनसे जों थार्ड बड' फिल्म एवार्डनि जि नायनायनि एक्सपिरियेन्स बिनि एक्सपिरियेन्सै बाव बिराद आपग्रेड मोनदों आरो माने साबसिन मोनदों बै समनिफ्राय अनेक दं माबायाव फिल्माथ' मोजां गाज्रि थाखायोनो जि मोजाङा आगयनिफ्राय जि माने बेस्ट जेनेबा जों नुनो मोनदों मोजां फिल्मखौ आगयनिफ्राय गोदोनिफ्राय दानि फिल्मा माने अनेक आपग्रेड जागासिनो दं आरो जों मोनसे खोथा मोनबावदों मा बे पार्टिसिपेन्ट टेकनिसियानानो होन बा आर्टिस्टफ्रानो होन बिराद गोसो मोदोम जिउ होनानै माने बे फिल्माव बड' फिल्माव माने गोसो होनानै पार्टिसिपेट खालामदों आरो खामानि मावदों आरो बिसोरनि दा माबाफ्राबो खामानिफ्राबो बे हिसाबै गोजौ थाखोनि जादों आरो बाथियाव दं माबा बिकास बसुमतारी एवार्ड फर बेस्ट सापर्टिं एक्टर मेल बाव जेसास केरखातारि सायखंनिफ्राय ओमफ्राय मिजिं नार्जारि दाखा जोमै अमित लाहारि बिसम्बि आरो बिदिनो 6थआव दङ माबा पिरसन ब्रह्म एवार्ड फर बेस्ट सापर्टिं एक्टर फेमेल बाव रिया ब्रह्म खिथेर ओमफ्राय जेनिफार दैमारि गोदान रादाय लिना बसुमतारी बिसम्बि दा बेबायदिनो 7आव दं बिशाल बसुमतारी एवार्ड फर बेस्ट भिलेन बाव जयन्त नार्जारि खिथेरनि ओमफ्राय हरेन उजिर बिसम्बि ओमफ्राय रुबुल बर' सायखं दा बिदिनो 8आव दं माने लेनि बसुमतारी एवार्ड फर बेस्ट एक्सन डिरेक्सन बाव दं सानसोरां एन्ड मन्टु खिथेरनिफ्राय ओमफ्राय उत्कल हाज'वारि बिसम्बि फिल्मनिफ्राय ओमफ्राय सुबर्न बसुमतारी सिख्ला बिलाथिनिफ्राय दा बिदिनो 9th केटेगरियाव दं गपाल सोरगियारि एवार्ड फर बेस्ट फट'ग्राफि बाव दं सोरां बसुमतारी देखा जोमै ओमफ्राय भदा केरखातारि बिसम्बि ओमफ्राय नायस्रां गयारि खामग्लिनाय गोसोनि मोदै दा बिदिनो 10th माबायाव दं केटेगरियाव दं
सुनाम चन्द्र गयारि एवार्ड फर बेस्ट एडिटर बाव नायस्रां गयारि सायखंनिफ्राय ओमफ्राय सोरां बसुमतारि दाखा जोमै खगेन सोरगियारि बिसम्बि बिदिनो 11 केटेगरियाव कनकलाल सोरगियारि एवार्ड फर बेस्ट मिउजिक बाव दं सोरां ब्रह्म दाखा जोमै ओमफ्राय राकेश बर' सायखं ओमफ्राय सोरां बसुमतारि गोदान राराय बिदिनो 12 केटेगरियाव दं रमाकान्त बसुमतारि एवार्ड फर बेस्ट स्क्रिप्ट राइटार बाव दं रातुल ब्रह्म राहा ओमफ्राय पंकज लाहारि दाखा जोमै ओमफ्राय बिशन खुंगुर महिलारि गोदान राराय दा बिदिनो 13 केटेगरियाव मनरन्जन ब्रह्म एवार्ड फर बेस्ट मेकआप बाव जना ब्रह्म खिथेरनिफ्राय ओमफ्राय मालाय जगत बर' सायखं ओमफ्राय बाव माबाया टिमा बुरजाथारमोन माबायाव जोनोम फिल्मनिफ्राय बुरजा माने मेकआप आर्टिस्ट दं ओंखायनो टिम होननानै होदों आरो बाव ओमफ्राय बिदिनो 14 केटेगरियाव दं रामसिं गेल्ला एवार्ड फर बेस्ट कमेडि बाव दैमु ब्रह्म आर'नाइ फिल्मनिफ्राय ओमफ्राय रुबुल बर' दाखा जोमैनिफ्राय ओमफ्राय मस्क' डुप्लिकेट पुलिस दा बिदिनो 15 केटेगरिनिफ्राय मा होनलाय दैख्रं खुंगुर एवार्ड फर बेस्ट लाइरिक्स बाव नबनिता बसुमतारि फ्रम खिथेर ओमफ्राय सोमखोर दैमारि दाखा जोमैनिफ्राय ओमफ्राय फुंजा मुसाहारि आर'नाइ फिल्मनिफ्राय दा बिदिनो 16 माबायाव केटेगरियाव दं मनजित नार्जारि एवार्ड फर बेस्ट करिय'ग्राफि बाव बिग्राय बसुमतारि दाखा जोमै ओमफ्राय प्रबिन बर' आर'नाइ पुर्न बसुमतारि खिथेर फिल्मनिफ्राय दा बिदिनो 17 केटेगरियाव भुबनेश्वर महिलारि एवार्ड फर बेस्ट सिंगार मेल बाव देरहा बर' अख्रांनि हाथरखि माबा फिल्मनि नाम बे ओमफ्राय मोनसोम बर' गोदान रादाय ओमफ्राय नील अंकित दाखा जोमै दा बिदिनो 18 केटेगरियाव दं माबा मालाय पुर्निमा सोरगियारि एवार्ड फर बेस्ट सिंगार फिमेल केटेगरि बाव नबनिता बसुमतारि खिथेर गीताश्री रामसियारि थुलुंगा नङा होमबा थुलुंगा ओमफ्राय उषारानि बसुमतारि दाखा जोमै दा बे